बे प्लेसमेन्टखौ लानाया जादों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि एक्स-NDFB गासैबो सोद्रोमाफ्रा ज' जानानै दिनैनि बे प्लेसमेन्टखौ होदों दि जोङो थांनाय 11 तारिखखालि बैदि दाननि जेब्ला फेरेंगा सारनि न'आव थांदोंमोन अब्ला जोंखौ मोनसे राव बुंहरदोंमोन जे नोंथांमोना माबोरै थालांनो मोनखो एसेबां आं माखासे खामानिखौ मावसेयावबो नोंथांमोना माबायदि थालांखो नाथाय बेबायदि जोंनि खामानिखौ मावखादोंमोनब्ला दिनै मानो जोंना थालांनो मोनखो दिनै जोंखौ ओरैनो NDFB हिसाबै आउट अफ BTR निखौ बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट गलाघाट कार्बि आलं NDFB हिसाबै ओरैनो सोद्रोमा हिसाबै जोंखौ सोफानानैल' लादोंमोन नामा बा गावसिनि माखासे नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा दिनै जोङो बेसेबां गोबावनिफ्राय थानानै 2027 एकर्ड जाखांनायनि उनाव माखासे जोंनि मोननांगौ रिहेबिलिटेसन मोनथायखौ दिनैसिम जों मोनफुंनो हायाखै आरो दिनैसिम खनथाम जाबाय होलांनाया नाथाय बे खनथामावबो जोंनि मुङा सफैयाखै बेनि थाखायनो जों खुद्रिखांदों जों गोसोआव दुखु मोनदों मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ ओरैनो आउट अफ BTR होननानै थगायनानै दोनसिगोन नामा गासैबो गावसिनि माखासे BTR ओनसोलाव मोननाय सोरबा बायदिया ओरैनो थानाय ओरैनो उन्दुना थानायाबो मोनदों आरो जोंनिथिं हार्ड क'ड हिसाबै माखासे जोंनियाव दङ जोंनो मोनाखै अब्ला जों बैसोर मोननायखौबो जों बाजाया मानो बुङोब्ला बर' हिसाबै जाथि हिसाबै गासिबो मोनखानांगौ अब्लाबो बिथांमोन बायदि जोंबो मोननांगौमोन ना BTR आव जोंहा बर्ड तालिका गैयिखाय जोंनो होला नामा बर्डनि बेनिफिटनि थाखाय गावसिनिथिंखौल' होजोब्बाय नामा जों बेखौ सानो आरो जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे हार्ड क'डफोरखौ गासैखौबो नायबिजिरनानै होजोबनांगौ होननानै आङो जोंनि BTR सरकारनिसिम गुरैयै खावलायहरो आरो साफ्रोमबो दासिमबो सोलिबाय थानाय केस बे केसखौ उइद्र' खालामना होनांगौ होननानै आं खावलायहरो आरो दा जिथुनिखि केस तारिख फैबाय थायो बे फैनाय माखासे थांलाय फैलाय उसुबिदानि थाखाय जोंहा बहुद जेंनायाव गोग्लैयो बेनि थाखाय केसखौ थाबैनो उइद्र' खालामोब्ला जों मोजां मोनगौ आरो जोंनि मोनफ्रोमबो बिथोनाव जोंखौ एकता हिसाबै नाथ्रोदना दोनहरनायखौ जों मोजां मोनाखै आरो जोङो जेब्लानोखि माखासे खामानियाव जोंखौ मावनायाव लोगो लोब्बा लाफादोंब्ला बै समावनो जोंखौ एंगारना दोननांगौमोन दिनै जोङो खनसे नङा खननै नङा खनथाम पुलिस भेरिफिकेसन जाखाजोब्बाय आरो जानायनि गेजेरजोंबो दिनै जों माबा मोनसे थानाफ्राव मुङा माबा मोनसे लेखा लायनो थाङोब्ला जोंहा रोखायै मुं लिरजानाय फैयो जे माबा मोनसे कागज बरननो नागिरोब्ला Ex-NDFB हिसाबै जोंनिया रोखायै बिथांमोननि कम्पिउटाराव नुजायो दिनै बेफोरबायदिखौ जुदि जोंनो जोंनि NDFB सिम्बलखौ लाहोनायनि थाखाय बा जोंखौ मोनहैयैयाव मानि थाखाय सोरनि थुलुंगा लानानै जोंखौ दिनै नाथ्रोदनानै दोनदों बा एकता खालामनानै दोनदों दा जोंनि गासैबो भेरिफिकेसन जानाय सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ जुदि जोंनो बेफोरबायदिखौ होआब्ला जोंनि भेरिफिकेसन जानायखौ उथायनानै सारमोनखौ उथायनानै लांफिननो थाखाय जोङो खावलायहरो आरो जोङो NDFB सिम्बलखौ जोंनो नांला
मानो बुङोब्ला एनडिएफबि सिम्बल हिसाबै जोंहा माखासे मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननांगौमोन दिनै जों मोनैनि थाखाय खुद्रिखांदों जों दुखु मोनदों बेनिखायनो आङो गुरैयै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरनाय थाबाय। बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै बिनिनो थागिबि हिसाबै आं बुंनो लुगैदों जोंनि जाखिनि एक्स-एनडिएफबि रिहेबिलिटेसन बारे बारे मानो थालांबाय थादों जोंनि लिडारफ्राथ' जथेस्थ' गोरों गोरा बेखौ जोंनि लिडारफ्रा जोंनि जाखिनि एनडिएफबि लिडारफ्रा बिबान मोनदों बेखौ मोजाङै मावना होनांगौ नाथाय मैखोम दुखु मोननाय जादों मानो होनबा दिनैसिम मोनथाम किस्ति जालांबाय स्टेप आरो दिनै लासिंसिं मानो होनबा दिनैथ' 2025 जालायबाय 2020निफ्राय एकर्डनिफ्राय 2025 जालायबाय दिनैहाय 5 इयार्स जालायबाय बेफोरखौथ' होनांगौ जाखिनि दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ पास खालामबायबा थ' आं बेखौनो खावलायनो लुगैयो दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जायफोरनिया थालांदों जोंनि बेखौ सारमोना जाखिनि बिटिआरनि प्रमद बर' सार आरो ओरै गबिन्द सार आरो फेरेंगा सार आं खावलायहरो थ' अननानै मावना होयो आरो बेनि गेजेरजों जाखिनि जोंनिनो मुंख्लं लिस्ट थालांनाय माखासे जादों आरो माखासे जायाखै बे बुस्थुखौबो नायबिजिरनानै होनांगौ आंनि गोसोनिफ्राय खावलायहरनाय थादों। दा दिनै मिडिया खौराङाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै आंखौहाय गोबां मानसिया दिनै आं बिटिसिआव थाहैनाया 2000 माबानिफ्रायनो आं थाहैदों जेनेबा बे समनिफ्रायनो फेरेंगा सारजों थाबोनाय हिसाबै दा जोंनि गोबां केडारफोर सोरबाया हार्डकरनि सोरबाया मेलेसिया दा बिथांमोना दाख्लैनि जिखिनि रां अनसुंथाइ होनाय रिहेबिलिटेसन होनायखौ लानानै बिराद दावराव जाबाय थादों दा बेखौ लानानैनो दिनै जों प्रेस मिटखौ होनाय जाबाय जाहोना जाहैबाय बिथांमोनाबो गोबां मावबोबाय जोंबो मावबाय गोदोनिफ्राय मावनानै जोंबो नै दाख्लैनि लास्ट माबायाव जि होनाय बेयाव मोनबाय जेनेबा जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 10 जन ना माल'मोन 10 जननि गेजेरावहाय सासेया जेलाव थानायनि हिसाबाव गासै 9 जना मोननो हानाय जादों आरो खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै 9 जनल' जोङो एनडिएफबिआव खामानि मावग्रा गैयामोन बेवहाय गोबां ट्रेनार आरो ट्रेनिं लायै सोरबाया ओरैनो आखाइ आथिं नोरजिया जानानै दङ दासिमबो दं दिनै केस दङ सोरबाया माने बायदि बायदि माबायाव भुगिनानै दं आरो दा बिथांमोना लुगैदोंमोन जोंखौबो एसे नायोब्ला मोजां जागौमोन दा केसजों हानोना जोंबो केससो सालायनोना जों हाजिरासो मावनो नै बेफोरबायदि मोनसे माबा जानानै दं आरो बेनिखायनो रिहेबिलिटेसनखौ मोनोब्ला एसे सहाय जागौमोन होननानै बयबो बुंहरबाय थायो फन खालामबाय थायो बे हिसाबै आंबो दिनै खौरांनि गेजेराव आं फैनांगौ जाबाय आं खावलायगोन जोंनि बिटिसिनि दा खुंथायाव थानाय प्रमद सार गबिन्द सार फेरेंगा सार बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि डिस्ट्रिक्टखौबो एसे नाहर जिहेथु मोनबा डिस्ट्रिक्टआव दिनै फ्राय होफ्रामबायानो होननानै बुंजायो नै खमैब्लाबो मोनसे डिस्ट्रिक्टआव 800 900 रोजा बेबायदि माने सुबुंनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जाबाय खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 10 जनल' रिहेबिलिटेसन होनाया 10 जनबो गैबावला 9 जनल' रिहेबिलिटेसन होनाया जोबोद दुखुनांथाव आरो जों दुखु मोनदों बेखौ बेनिखायनो जों खावलायगोन सार नोंथांमोना अननानै जोंनि डिस्ट्रिक्टनि माखासे एक्स-एनडिएफबिफोरखौ थालांनायफोरखौ जाहाथे अननानै माखासे अनसुंथाइखौ होगोन आं बेखौनो खावलायो आरो जायफोर बिथांमोना दिनैसिम केसाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो मावनानै होगोन आं बेखौनो खावलायदों आंथ' बारा बुंनो गैया आं बेखौ सानदों मानो होनोबा बिथांमोना माखासे मोननो गोनां मानसिफ्रासो दिनै आंखौ खावलायबाय थानाय जाहोनाव आं दिनै
खौराङाव फैनो गोनां जादों। एनडिएफबि हिसाबै फोरमान दं बा 35निबो दं ओरै 27नि दङ बेस्ट हिसाबै ट्रेनिं मोननाय हिसाबै ओमफ्राय 37नि दङ 38नि दङ बिथांमोना दिनै गोबाङानो मोनाखै। सरकारनिफ्राय नायबिजिरनायफोर जादों ना जायाखै? नायबिजिरनायाथ' जाबाय बहुद बार भेरिफाइ जाबाय भेरिफाइ जानायसेयावबो खिन्थु दाख्लैनि मोननो गोनाङाव माखासे हार्डक'रनि लिस्ट होनाय हिसाब बायदियै बिथांमोनाबो मोननांगौमोन बा होनांगौमोन खिन्थु बिथांमोननि लिस्टखौ बोरै दाननानै गालांखो बेखौ जों बुंनो हाया ना गोदान गोदान लिडार ओंखारनानै गोदान गोदान लिडारफ्रासो बख'नानै गालांखो ना माखो बेखौ आं बुंनो हाया आरो सिगां खिन्थु आं थानाय समाव फेरेंगा सारनियाव थानाय समाव बे गासिबो लिस्टआनो दंजोबोमोन। सिङाव माबाफोर दं नामा होनना नोंथांमोना सानो नामा? बेखौथ' नायनो थाङोबाथ' दाख्लैनि माबायाव नायनो थाङोबाथ' माखासे मानसिया अनेकानो मोनफादों बे हिसाबैथ' जों सिनायाबो माखासे मानसिफोरखौ खिन्थु मावदोंना मावाखै मावोबाबो मोनदों मोननांगौ मोननायखौ खिन्थु अरिजिनाल नामखौ गालांनायखौ आं दुखु मोनदों आरो जोंनि माबायावल' नङा चिरां क'क्राझारावबो साफा सानै थालांदों दा बिसिनाथ हिसाबैथ' गोबाङानो थालांदों बेनो आरो